DPF long live, long live, long live. DPF long live, long live, long live. Rehan Deymari zindabad, zindabad, zindabad. Rehan Deymari zindabad, zindabad, zindabad. Rehan Deymari zindabad, zindabad, zindabad. Hagrama Mohilar zindabad, zindabad, zindabad. Hagrama Mohilar zindabad, zindabad, zindabad. गोदान आगानजों राजखान्थि दोलोआव दिनै नोंथाङा नांगोलनि मालाखौ गानो मा बुङो? दिनैनि बे मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों। थारमाने जोङो दिनैनि बे गोदान राजखान्थि हान्जायाव फैनानै जों गोजोननाय मोनदों आरो जोङो सिगाङाव UPPL हान्जायाव दंमोन। मा बिबानाव दं नोंथाङा? आङो इउथ सेलनि भाइस प्रेसिडेन्टआव दंमोन। आङो मबे प्राइमारि? सनाय CDC प्राइमारिनि आन्दाराव। आरो आङो बिनि सिगाङावबो नांगोलावनो खामोन। बिथांमोना जोंखौ फुस्लायबाय मोनसे आरो बिटिआरनि मोनसे ढौ बिदि फैदोंमोन। बिनि गेजेरजों जोङो माबा मोनसे बिटिआरआव जौगानाय फैगोन आरो मोनसे दावगानाय माबा मोनसे बिथिं इनस्टिट्युट माबा मोनसे जौगागोन साननानै जों जगदान खालामदोंमोन। नाथाय जों जेबो नुनो मोनासै। दा जों बिदि जौगानायखौ नुनो मोनैनि थाखाय जोङो नांगोल बे सरकारजों जोङो आरो जगदान होफिननो आरो जोङो खौसेयै जोङो लोगो लाफानो होननानै जों फैदों। परिबर्तननि ढौ आरो सोलायनायनि जिथु ढौ लाबोदोंमोन बे ढौखौ नुवासै नामा? जोङो बेखौ जों नुनो मोनासै। खारन जोङो ओरैनो दसेल' मानसिफोरनि लोब लोब नुनायाव रंजानायावल' जों फैफानाय बायदि जादोंमोन आरो जोङो जिबायदि नुदोंमोन सानदोंमोन बेबायदि जों नुनो मोनासै आरो जायाखिसै। माबायदि खामानि मावदों? मबे सरकारा? दा माबायदि खामानि मावगोन BPF आव थानानै? BPF आव थानानै जोङो बेखौनो सानदों जोङो जे आं जेबा मोनसे दायथ' मोनबोला जोंथ' इउथ्स नालाय जोङो खेला धुलानि सायाव जोङो जौगानायनि खामानि मावगोन आरो जायफ्रा फरायनाय बिथिं फरायनायाव जोङो जायफ्रा गैयि न'खरफोर दङ जों बेफोरखौ नायगोन। जोङो फ्रि एडमिसन मोनोमोन सार थानाय समाव बेबायदिनो जों दाबो फ्रि एडमिसनफोरखौ लुगैगोन मोनगोन होनना जों आसा खालामदों। खुस्राबारि नुवाज कसुवा, खुस्राबारि एन्टनि कसुवा, खुस्राबारि इमानुएल कसुवा, खुस्राबारि मारियास इन्दोवार, खुस्राबारि पेरोज दैमारी, खुस्राबारि मन्जय दैमारी, खुस्राबारि प्रणब दैमारी, मजिसा बसुमतारी, जिसया दैमारी, लुइथु बसुमतारी, इराक बसुमतारी, मर्निंग माइकेल दैमारी, बिजु दैमारी, नीलाम्बर बसुमतारी, फेबियान कसुवा, इलुस दानवार तेखेतসকলে খুচুৰাবাৰীৰ পৰা